Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा आसामनि NHM नि गोदान साख्रि contractual हिसाबै नोंथांमोननो बिग आपडेट लाना फैदों official notification बेनिफ्राय register processखौ नोंथांमोननो दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना बयबो खालामनो हायो जायफ्रा interested दङ दा लोगोफोर जों फैबाय official website बेनिफ्राय जों official notification बेयावनो नायनो हागोन आरो लोगोसे एप्लाइ खालामबा बे एप्लाइ थुनाय लोगो लोगोनो स' नोंथांमोना मबाइलावनो खालामना लानो हागोन दा बेखायनो जों गोबाव खालामा official notification नायनोसै जाय नोंथांमोना interested मोनो एप्लाइ खालाम क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो स' बे जाबाय जों NHM नि आन्डाराव नोंथांमोना मोनसे मिशनखौ मिथिखागौ जे हेल्थ मिशननि आन्डाराव स' नोंथांमोना NHM आवहाय साख्रि मावनो हायो आरो कन्ट्रेक्टबाबो नोंथांमोना बियो बारायबाय थायो स' गोबां मावगासिनो दङ आरो मावबाय थानो मोनो स' बिदिब्ला जों नायगोन फार्स्टनि पस्टआव मा दङ गासै पस्टआ 300 नि बारा दङ स' नोंथांमोना जायनि क्राइटेरिया गोरोबो खालामनो हागोन दा फार्स्टनि पस्टआ स्पेशलिस्ट बेयावहाय MBBS खालामनाय जानांगोन एन्ड बिनि सेलारिया जाबाय 75,000 पर मान्थ 10 भेकेन्सि दङ बेनिफ्राय बैसोआ 43 इयार्ससिम 18 इयार्सनिफ्राय हागोन अके जायफ्रा नोंथांमोना मिलायो अब्ला खालामनो हागोन एन्ड सेकेन्ड पस्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों दा बे जाबाय एथनोमोलजिस्ट देन बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोन मेडिकेलनिफ्राय ग्रेजुवेट खालामनांगोन बा आयुर्वेदिकनिफ्राय बा हमिय दङ स' बिदि दंब्लाबो हागोन नङाबा MSc नोंथांमोना बेनिफ्राय खालामनायबाबो हागोन नाथाय एक्सपिरियेन्सआ जाबाय 2 इयार्स नोंथांमोना बेयाव नायदों माखासे स्क्रिनावहाय एन्ड बिनि पस्टआ 57 दङ दा आप टु सेलेरिया 30 निफ्राय 50,000 पर मान्थ बेवहाय होनाय दङ बैसोआ 7 मान्थ दङ एन्ड नेक्स्टआव जोंहा फैबाय 3 नाम्बाराव पाब्लिक हेल्थ पार्सनेलाव स' नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट खालामनांगोन डिग्री आरो लोगोसे नङाबा डिप्ल'मा खालामनांगोन हेल्थ मेनेजमेन्टनिफ्राय अब्लासो नोंथांमोना हागोन बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगौ होनना बुंदों माने MS अफिस रोंबानो जागोन एन्ड बेनिफ्राय इंलिश एसामिस रोंनाय जानांगौ आरोबाव वर्किं एक्सपिरियेन्सआ 3 इयार्स बेवहाय बिदों 57 पस्टआनो दङ 30,000 पर मान्थ स' बेयावबो नोंथांमोना मोनगोन बैसोआ 18 निफ्रायनो 43 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट पस्टआव जों दानिया थांसै नाम्बार 4 आव दा बे जाबाय नोंथांमोना लेब टेकनिशियानावहाय HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय एबा नोंथांमोना डिप्ल'मा खालामनांगोन जायखिजाया दङबा हागोन लेब टेकनिशियाननिफ्राय डिप्ल'मा खालामनाय दङबा 18 इयार्स जानाय लोगो लोगो 43 इयार्ससिम 154 भेकेन्सिस दङ बेवहाय 20,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन सबसे बांसिन बेयावनो भेकेन्सियाव दङ एन्ड बेनिफ्राय लास्टआव जाबाय डेटा मेनेजाराव स' नोंथांमोना बे डेटा मेनेजारावहाय स' डिग्री पास खालामथारनांगोन एनि स्ट्रिमनिफ्राय आरो लोगोसे पार्सेन्ट नाङा 1 इयार डिप्ल'मा खालामनांगोन कम्पिउटारनिफ्राय अब्लानो हागोन 67 नोंथांमोना बेवहाय मोनदों भेकेन्सि 20,000 पर मान्थ आरो नङाब्ला BCA BSc खालामनाय जानांगोन स' बेयावबो नोंथांमोननि वर्किं एक्सपिरियेन्स बिदों 1 इयार नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन दा 67 भेकेन्सिस दङ 20,000 पर मान्थ नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' बेनिफ्राय रेजिस्टार प्रसेसखौ नोंथांमोना ससे दिन्थिगोन जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना अनलाइन दायो खालामनो हासिगोन 10 अक्ट'बरसिम नोंथांमोना हागोन स' बेनिफ्राय एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना दहाय फार्स्ट थांनाय एप्लाइआव थांनाय लोगो लोगो स' बेबादि पेजआ लडिं जागोन दसे टाइम होनांगोन मानोना गोबां बिजि दा बिनि नोंथांमोना अल आसाम स्टुडेन्टस एप्लाइ खालामनो हागोन दा रेजिस्टार प्रसेसआव फार्स्टआव एकाउन्ट बिनिफ्राय भेरिफिकेसन एन्ड बेनिफ्राय पासपोर्ट खालामनाय बेनिफ्राय फिनिश थ' बेयाव नोंथांमोना स्क्रिन नायबानो जाबाय बेयाव दङ स' बेनिफ्राय एकाउन्ट खुलिग्रोनांगोन ID मोननानै स' लगइन खालामनानैसो एप्लाइ खालामनांगौ स' बेनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोना सेलेक्ट पस्ट बबे पस्टआव नों एप्लाइ खालामनो सानदों बेयाव होदो एन्ड बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय फार्स्ट नेमाव नोंनि नामखौल' होदो मिडिल नेम दंबा होबानो जाबाय गैयाब्ला दा होसै बेनिफ्राय लास्ट नेमाव नोंनि टाइटेल बार्थडे होदो कन्टेक्ट नाम्बार होदो मेल ID होनानै दा नेक्स्ट होयोब्ला नोंथांमोनाहाय ID मोनगोन आरो बे ID खौ लानानै स' नोंथांमोना फाइनाल एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन OTP खौ नोंथांमोना भेरिफाइ खालामबानो जाबाय स' बेनिमोन दिनैनि NHM नि आन्डाराव जायफ्रानोखि गोसो दङ इन्टारेस्टेड दङ क्राइटेरिया गोरोबदोंब्ला स' नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइखौ खालामदो लास्ट डेटआ 10 अक्ट'बर